बाबा होनगासिनो नै सासेया बिफा फन हरनायखौ नेगासिनो दं नै दे Happy birthday खुलुमबाय नायगिरिफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगरलायबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम जालांगोन आं थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांसै थ' नायलांबाय थादो सनाफोर गाबदों सनिया गाबदों दासो मिनिबाय नै भिडिअ खालामनाय नुनानै मा जादों नोङो मा जादों इस गाबगासिनो दं दहायनिफ्रायनो थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम दिनै आरो मोनसे खोथा सनाफोर नोंस्रा गुमैनि रायजोनि गुमैनि नोंस्रा गुमैनि बार्थडे आरोना सनाफोर बयबो गुमैनि बार्थडेनि थाखाय बयबो गुमैखौ बोर सारस्रि हरदो बा गुमैया जेरावखि थाया मोजाङैनो मोजां थाथों होननानै अननानै बयबो अननाय जासि हरदोलाय सनाफोर कमेन्ट खालायदोलाय गुमैनि थाखाय फेब्रुवारियाव माने जोंना बार्थडेयानो बार्थडे आरोखि ना दिनैनि दिनाव आंनि बेवाइ असेनिबो बार्थडे आरो आंनि बोराइनिबो आंनि बेवाइनि थाखायबो गुमै गेदेर गुमै उन्दै नोंस्रा गुमै गेदेर उन्दैनि थाखाय आरोखि ना अननानै बोर सारस्रि हरदो जाहाथे मोजां मोजां थाथों ना थ' नायलांनो सनाफोर माबा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोखि ना फिसाजोआ स्कुलाव दंहैयो थाया बानानैसो लानांलायबाय ओरै ओंखाम ओंख्रि संगासिनो दङलाय नै आंना ओंख्रिया दिनै नै चिकेन लेग टमेट'जों संसै फेब्रुवारियाव जोंहा आंनिबो बेनि फार्स्ट जागोरबाय फार्स्टआवनो दोरसिनि फिसाजो उन्दैनि बेनिफ्राय आंनिफ्राय गुमैनि नोंस्रा गुमैनि सानैनि दिनै गुमै उन्दै गुमै गेदेर आरोखि ना दिनै साब्रै जोंना बे मास मोनसेयावनो साब्रै आरोखि ना फेब्रुवारियाव गोजा ओमफ्राय फिसाजो गेदेराल' आंना फिसाजो गेदेराल' एप्रिलाव आरो ना बेनाबो बावथारना फैथारगौ थ' बयबो उइस खालामहरदो गुमैनि थाखाय बयबो अननाय जासि हरदो ना सनाफोर फास्टाव एवनानै लानोसै आं बेदरखौ जेबो होथ'वाखै आं दाबो गल' एवग्रोगासिनो दे नङा दे नै साबसक्राइबार आगैमोन आंखौ सोङोमोन ना नै केकआव मा होनानै बानाय होननानै जेबो होआ आरोना दाउदैसे होगोन रिफाइन लाबाय एसे ओमफ्राय बेकिं पाउडार बेकिं सदा लाबाय ओमफ्राय दैजों सिनिजों गलायनानै लाबाय आङो नै ओमफ्राय बे मैदा लाबाय बेखौ मिक्स खालायजोबनोसै आरामनो नै जाबाय थाथोंसै माबाबाय आङो अर फिसा होनानै दोनबाय नै मोनबाय थाथोंसै खोबनोसै थाया बिसिनियाव दोनबाबो नै एकदम गाबफुगासिनो दं सोरनिया थाया नै बिसिनियाव गगाबो मोनस्रोदों नालाय एखमबा बिदिनो ओरैबायदि दिगदार खालायो बिसिनियाव दोनबाबो थाया बाबाबो बामजाबाबो गाबबाय थायो माने खर'आनो एखमबा फाग्लि बायदि मोनलायलायो आरोना उन्दुलांलायबाय नै थाया बिसिनियाव दोनबाबो बानानै लाथ'नोसै आङो आरो फिसाजोखौ लायनांगौलाय स्कुलनिफ्राय टाइम जानोसै जारलासो ओरैबायदि गाबगासिनो दहायनिफ्रायनो गाबगासिनो ओंख्रिया मोनबाय ओरै ओंखाम जानबाय केकआबो जाहांगासिनो नै गावखौ लायनानै फैनायजों जानायजों जासिगोन केकआ सिखारलायबाय उन्दुनाया दासो सिरि थाबाय खर'आनो मोनग्लिजोब्बायमोन आंना एकदम सैया सुखुआ गाबबाय थायोना बामजाबाबो गाबो थाबायबाबो गाबो मा होननानै बुरखायनांगौ आं नोंखौ बिदि गाबबाय थाबा मिनिलाय मा हेल' होनलायदो हेल' देलाय बाबाखौ होनलाय हेपि बार्थडे बाबा होनलायदो होनदो होना हेपि बार्थडे बाबा होनलाय मा दे आंनि बाबाखौ बयबो होनलाय हेपि बार्थडे बाबा होनर आंनि बाबाखौ बयबो होनलायदो दे होनलाय होना जाहांबाय बारा मोजाङैनो लागायजोबनो मोनाखै आं सना गाबबाय थानानैनो एकदमबारे हाखु दाखु लागायदों थेवबो जाहांबाय नै बुगाहांगासिनो दं आंना सनिया फैबाय नै दे मा दुगैदो सना जिउ बाबानि केक हानोलायनो फरिखाया माबायदि जाया मा मोजां नायनो कुइसन पेपारा हरलाय दे
बेगा दुनियानि लेथ्रा जाजोब्बाय नै Saya केक हानसै बाबानि थाखाय बिफायानो गैया नै हममेड केक बेनो मोजां ना जोंना मा बाबा होनगासिनो नै सासेया बिफा फन हरनायखौ नेगासिनो दं नै बिसोरा अन्थ'बाथ' स्कुलनिफ्राय फैग्रोमोनानो ड्रेसानो सफायावसो दंजोबो हनै हेपि बार्थडे बाबा दे Happy birthday Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Baba. Ish, naik ni asal sih. Mama mi asal beda. Nunggu जादो डिउटियावसो ना बाबाया डिउटियाव बिफाया डिउटियावसो दङ हाखु दाखुसो डिउटियावसो दङ बिफाया हाखु दाखुसो जादो दे माथो खालामनो ना जोंना बाबाया खाथियावनो थायाबा बेजोंनो हेपि जोंहा ना मा ना दा बारा बुंबा गावगोनसोलाय बियो जेबो बुंजाया ओरैबो दाय थ' बयबो गुमैखौ मोजां थाथों होननानै अननानै बोर सारस्रि हरदो आरो ना सनाफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला बावनो दोनथ'नोसै नै बाबानि बार्थडेनि थाखाय माबाया लेग पिस बाबानि बार्थडे माबा मा होनोमोनलाय पार्टि लेग पिस मा लेग पिस मानो खस्थ' होदों आंनि गिफ्टआलाय ओमफ्राय मा गिफ्टआ देनां फैबा होगोन ना